हाय लोगोफोर, दिनै आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। एमजि आरो प्रिति बिथांमोननि आं भिडिअ लाबोगोन। मानो होननानै बुङोब्ला ससियेल मिडियायाव एमजि ब्रादार आरो प्रिति बाजैनि बिराद गन्डगल जागासिनो, फेसबुकआव होन इउटुबाव होन आरोना। मानोना फेसबुकआव इउटुबाव गावसोरनो लिरनानै पस्ट हगारनाया बेबो बेखौ गारो बेबो बेखौ गारो, कमफिउस खालामजोब्बाय रायजोफोरखौ आरोना। फंसे बाथ्राया बेनोदि आङो ब्रादार एमजिखौ बुंनो थांबाय। फार्स्टआवनो ब्रादारा मानो दिनैसिम हिन्जावजों फेस टु फेस रायज्लायहैयाखै, मानो फेस टु फेस रायज्लायनानै मानो सल्भ खालामनानै लायाखै। नोंथांमोना सल्भ खालामनानै लाब्लानो बियो नोंसिनि न'खरनि प्रब्लेमसो, बेखौथ' ससियेल मिडियायाव गोसार होनांगौ गोनांथि गैया। आरो ब्रादारखौ नुबाय थायो बोजों बोजों बेरायलागासिनो, माबा माबि भिडिअसो हगारलागासिनो, थेवबो बेफोरबायदिनि थाखाय टेनसन गैया आरो बेफोरबायदिनि थाखाय जेबो साननाय गैया नामा बे खर'आवलाय ब्रादार एमजिना। आङो फार्स्टआव ब्रादार एमजिखौ बुंग्रोनो सानबाय दे। ब्रादारा एसे सिगांनिफ्रायनो एसे माबा सिस्टेमसो नुलायलांबाय आं। सिगाङावबो बा ससियेल मिडियाफ्रावसो गाबनाय दुखु आजां गाजां टेनसन देखायोमोन। नोंथांमोनखौ जों सापर्ट होयोलै, नोंथांमोनहा मोजां, मालायखौ फोसाबनो नोंथांमोनहा ओंखारो। मालायखौ फोसाबोबा नोंसोरनो बिदिबा नोंसोर मालायखौ बोरै फोसाबगोन एमजि ब्रादार? एसे साननानै नाय। नोंथांमोननि बे न'खरनि प्रब्लेमखौ, न'खरनि जाथायखौ नोंथांमोनहानो रायज्लायनानै सल्भ खालामनानै ला। बेफोरबायदि ससियेल मिडियायाव दा गोसारहो। बयबो बे सारा बुहुमनि बर'फ्रानो नोंथांमोननि बे प्रब्लेमखौ, नोंथांमोननि पस्ट होलायनायखौ नुजोबो। जाथारै ससियेल मिडियायावसो गोसारहोनाय गावसिनि प्रब्लेमखौनो। आरो बाजै प्रिति, नोंथांखौबो आं बुंनो सानो, मेडामा साख्रियानो दङ मानो थाथों, थेवब्लाबो बाजैयाबो गावनि फिसायखौ लोगो हमनानै फिसायजों थाफैनांगौमोन। नोंना हाजार वेस्ट बेंगलाव साख्रियानो थाथों, नोङो साख्रि दंब्लाबो फिसायनि थाखाय साख्रिया देरसिन नङा। फिसायजों रुजु रुमु संसार जानोबा नों साख्रिखौबो गारनानै फैनांगोन। नोंनि साख्रिया देरसिन नङा, माबा मोनसेथ' जायोना। नोंनि न'खरावहाय एमजिखौ लांनानै लाहैनो नोंथाङा सानदों होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों नोंथांमोननि पस्टआवनो। जुदि फिसाया थानो गोसो गैयाब्लाथ' नों लांनो हाया, नों फिसायजों थाफैनांगोन। बिहाव बिखुनजोनि न'आव थाफैदो, संसार जादो। बेफोरखौलाय मा नोंहालाय बेयाव न'आव थानानै पस्ट हगारलाबाय थानाय, नायबाबाय आं खुदिया फारिया बेखौबो। जोंफोरबायदिया बुंबाथ' दायसो जाखायो नालाय, थेवब्लाबो आं बुंहरबाय। बाजैया खनसे फिसायखौ लोगो हमनानै फिसायजों थाफैनाय बाथ्रा रायलायलाय, फिसाया जेरावखि थाया थाफानाय, आरो जेरावखि मा जायो बेखौनो जानानै थाफानाय, बिहावनि न'आव थाफैनाय। नोंनि बे वेस्ट बेंगलाव थानानै साख्रि मावनायखौ नों लानानै फैयालासे थायोब्ला बे सोरनि गोरोन्थि? आरो नों न'खौ गारनानै फैनो बायोब्ला नोंसोरो लोगो हमलायनानै खनसेसो सावरायनानै माबादो। पस्ट हगारलायबाय थानाय ससियेल मिडियायाव जों नुबाय थायो, नायनो बायो जोङो। गोबां मानसियानो नोंथांमोननि सायावहाय स्क्रिनशट खालामनानै पस्ट हगारदों, भिडिअ हगारदों, जों नुदों, शेयार खालामदों। आरो एमजि ब्रादारा बा मेथाइसो खनस्रायबावो, सोरबा सोरबा मानसिफोरजोंसो पस्ट भिडिअ लालाना हगारलागासिनो। बेफोरबायदि मेटार्सखौथ' सल्भ खालामनानै लादो एसेथ', गावसिनि माबाखौ, न'खरनि प्रब्लेमखौ। दानिया मा जों बुजायबा जोंखौसो गाज्रि मोनो। जोंथ' बुजायनो नोंसोरखौ हाया, नोंसोर जोंनि देरसिन लावसिन गोरोंसिन, जोंलाय मा रोंगौ। जोङो रोंखायाबो, जों इसेबां फरायनायबो नंखाया। जोंहा एसे एनै सिनायनो थाखायल' जों फरायनाय। नोंथांमोनहाथ' गोरों, नोंथांमोनहा सानैबो रोंगौथि गोनां मानसि। अब्ला समाजखौ बोरै मोजां खालामगोन? नोंथांमोनानो ससियेल मिडियायाव गुबुंले खालामहरोब्ला समाजा गुबुंले जालांखागोन। आरो ब्रादार एमजिआथ' गोबां समाज फोसाबनो थाखाय ओंखारबोबाय, सोर माबा माबि नानान्था बानान्था अबाव भिडिअ बानाय हगारबोबाय, फोसाबबोबाय, सोरखौबा हमबाय, सोरखौबा माबाबाय। बिदिब्ला नोंनावनो दा नोंनि मेटार्सखौनो नों बिदि खालामना लानो हायाबा नोंखौलाय सोर मोजां मोनगोन? नोंखौ सोर समाज फोसाबग्रा होननानै सानगोन? समाजखौ गुबुंले खालामग्रा होननानैसो सानगोन। मिथिबाय दा एमजि ब्रादार आरो बाजै प्रिति, नोंथांमोनहा सानैजों रायज्लायनानै फाथैलाय बिसियो ना लालायफिनो बे नोंसिनि खोथा। डाइभर्स खालामलायो ना मायो, बेखौ न'खरनि प्रब्लेमखौ रायज्लायनानै फोजोबनानै ला। बेफोरबायदि ससियेल मिडियायाव हगारनायखौ बन्द' खालाम। जों बुंब्ला जोंखौहायसो गाज्रि मोनो आरो जोंखौहायसो बायदिसिना बुङो आरोना। माबा एमजि ब्रादारनाथ' ओरैबायदि बुंलाग्रा खोथाबो दंलाखायो, फल'वार्स मोननो थाखाय, साबसक्राइब मोननो थाखाय आंखौ भिडिअ खालामदों, खालामला। आरे जों नायनो बानानैसो भिडिअ खालामो, जों साबसक्राइब मोननो थाखाय खालामा। बेफोरबायदि बुंग्रा दं, बेफोरखौ बुंनो थांला आङो। जाबाय, नोंसिनि न'खरनि मेटार्सखौ नोंसोरनो फोजोबनानै लादो, नोंसिनि न'खरनि प्रब्लेमखौ नोंसोरनो फोजोबनानै ला। लायनो थां बाजै प्रितिखौ, गाव फैयाबा गावनि बियो गोरोन्थि।
जुदि बाजै प्रितिया नोंजों फैयाब्ला बेयो नोंनि गोरोन्थि। लायनो थांनानै लानानै फै। आरो बाजै प्रितियाबो फैनो थाखाय बेजों रायलायहर। गाव लाबोआ होनोब्ला बियो एमजि ब्रादारनि गोरोन्थि। दानिया भिडिअखौ मा नोंथांमोनहा नुदोंब्ला गाज्रि मोननो नाङा। आङो जा बुंबाय गोरोन्थि दासान। आङो नायनो बानानै फर्सफोरखौ बेखौ नुनानैसो आङो भिडिअ खालामदों आरोना। आं खालामनो होननानै सानाखैमोन। दानिया ब्रादार जेम्स एक्टरा मा बुंदों बेखौबो नायनानै ला। नोंसोरो नायनानै लादो, आं भिडिअखौ होनि। गोबाव सम आंनि आइ आफाया मानो रागा जोंदों? प्रब्लेमा मा? आं आइ आफाखौ मानो रागा जोंदों? आंनि आइ आफाया मालाबाबो बाया। बे आंनि साननाय। आंथ' गोबां बुंबोबाय, जों न'खर गंसेखौ दानो थाखाय जोंनो गोबाव सम नांगौ। न' गंसेखौ बानायनो थाखाय जोंनो गोबाव सम नांगौ। नाथाय बेखौ सिफायनो थाखाय जोंनो सानसेबो नाङा। थेर बेथेर खालामजोबनो हायो, बुख्रुबजोबनो हायो, सिफायजोबनो हायो। नाथाय जोङो न' गंसेखौ बानायनो जोंनो गोबाव सम नांगौ। थिग बेफोरबायदिनो संसार जानानै संसारखौ जोङो माबायदि दैदेनलांनांगौ, जोङो माबायदि रायलायनांगौ, मोनफ्रोमबो फिसा फिसा बाथ्राखौनो जों खोन्थालायनांगौ। हिनजावा हौवानो, हौवाया हिनजावनो, न'खरनि मानसियाबो। जों गासैबो बाथ्राखौनो सावरायलायगोन ना, बे संसारा मालाबाबो बाया। सोरनियाबा गोरोन्थि जागोन, आंनियाबो गोरोन्थि जानो हागौ, हिनजावनियाबो गोरोन्थि जानो हागौ, आरो न'खरनियाबो गोरोन्थि जानो हागौ। नाथाय जोङो सावरायलायोब्ला मालाबाबो बे सल्भ जायो बाथ्रा गैया। जों सावरायलायैयावसो बेफोरबायदि जाथाया जायो। जायोना जाया? साफ्रोमबो मानसिया गावबा गाव स्रि स्रि थानानै गावबा गावनि गोसो बायदि खामानि मावनो नागिरोब्ला बोरै जागोन? सोरबा सासे सिं जानांगोन, सोरबा सासे फिसा जानांगोन। दिनै आं खोनासंनानै थाथ'नांगोन, गाबोन आंनि बाथ्राखौबो हिनजावा खोनासंनानै थाथ'नांगोन। अब्लानिया संसारा बेसेबां मोजां जागोन? आं सानो आरोना, संसार जानाया जोबोर मोजां। ओरैबायदि मोजां, हौवा हिनजाव थालायनानै गथ' गथाय खांनानै न'खरनि बिमा बिफा रुजु रुमु जों संसार जानो हायो। जोङो बुजिलायोबा गासैबो गावबा गावनि साननायखौ जाफुंजानो लुबैनायाव जोंनि संसारा थेर बेथेर जायो। गासैनिबो साननाया माब्लाबाबो जाफुङा, माब्लाबाबो जाफुङा। गोरोन्थि जानो हागौ सोरनिबा साननाया, नाथाय नों सिं जानानै मानिनो हानांगोन। अब्लानो सोरनिबा आंनि संसाराबो गाज्रि जाया आरो सोरनिबा संसाराबो माब्लाबाबो गाज्रि जाया। जों दिनै फेसबुकआव, इउटुबाव लिरनानै जेबो लाब जाया, जेबो लाब जाया। दुनिया मिनि सोरबाया हिनजावजों लोगो जागोन, सोरबाया हौवाजों लोगो जागोन। सानैखौबो गाज्रि मोनग्रा थागोन, सानैखौबो मोजां मोनग्राबो थागोन। बे दुनियानि मानसिया। आरो आं फंसे बाथ्राखौ बुङो, बे दुनियायानो मा, बे दुनियानि मानसियानो मा, आङो लाइफआव गोबां बुंबाय, बे दुनियानि मानसियानो मा, दिनैनि दिनाव मा? सोरबाफोर आंनि इउटुबनि लाइफनि गेजेराव फैयोब्ला खोनागोन आंनि बाथ्राखौ। आं मा बुङो दिनै आं बुंला। दिनैनि दिनाव बे दुनियानि मानसियानो मा? सोरबा मोनथिनो लुबैदों बे दुनियानि मानसिया मा सानो गावबा गावनि थाखाय, आरो बेखौ मा होननानै बुङो? आं भिडिअ दानिया आङो भिडिअखौ फोजोबनोसै। नोंसिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैबाय आरोना। आङो लानानै फैनो सानाखैमोन, लानानै फैनांबाय। नायनो बानानैसो आरोना। जेबो नङा, गाज्रि दामोन, गोरोन्थि दासान। नोंथांमोनहा नोंथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामलायनानै लादो। ब्रादार एमजिआबो गोरोन्थिखौ सुज्रायदो, बाजै प्रितियाबो गोरोन्थिखौ सुज्रायदो। दानिया सानैजों आराम रुजु रुमु संसार जानायनि आगान सुरफिनदो। फैदो बाजै, बे ब्रादार एमजिनि न'आवनो फैनानै थाफैदो। नांबा उनाव माबा मोनसे प्रब्लेमफोर ओंखारोबा सानैजों थांलाय फैलाय खालामलायनानै संसार जा। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय। बाय बाय। मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालाम। आंखौ जाय जाय मोजां मोनदों आंनि बुंनायखौ, आरो कमेन्ट हर।